बयनिसिमबो आरो बे समाव बेहाय नुजाफैनो हानाय मीडिया सोद्रोमा नोंथांमोननिसिमबो आरो नायगिरि नोंथांमोननिसिमबो दिनै जों नैबे दुलाराय बर' हारिमु आफादनि मावख'आव दुलाराय बर' हारिमु आफादनि मावफुं मेल जानानै थाङो आरो बे मावफुं मेलनि गेजेरजों जोङो थांखि दिखांनानै लायो जे थांनाय जे बैसागु बोथोराव एबा बिहुआव जोंनि बर'नि दोरोङारि मोसानाय आरो सुबुं मोसानाय आरो खेराइ मोसानाय बे मोसानायखौ गुबुन गुबुन बिहु मोसाखावरि आफादफोरा गावसिनि बिहु मोसानायनि गेजेरजों आरो बिहु फांसनाव जोंनि आब्रुथि गोनां जोंनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा बारदै सिख्ला दावस्रि देलाय आरो खेराइ मोसानाय दौदिनि मोसानाय बेखौ आब्रुथि गैयै बिकृत खालामनानै बिथांमोनहा मोसादों। जाय टिमफोरा बे जोंनि आब्रुथि गोनां मोसानाय बेखौ बिथांमोनहा बिकृत खालामनानै आब्रुथि गैयै खालामनानै मोसादों। जोङो बिथांमोनखौ दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै जोङो गोख्रों रावजों जोङो बिथांमोनखौ सोंखारिदों आरो जों दिनै थांखि लानानै जोङो दिनै क'क्राझार पुलिस स्टेसनाव जोङो बिथांमोनखौ जोङो केस फाइल खालामनाय जाहैबाय आरो जोङो दिनैनि गेजेरजों जों बिथांमोनखौ गोख्रों रावजों सोंखारियो जाहाथे बिथांमोनहा जोंनि बर'नि जे समायना रमायना जे हारिमु जे जोंनि थाखानाय मोनसे सोद्रोम गोनां मोसानाय दामनाय देनाय बेखौ बिथांमोनहा जाहाथे इयुनाव बेबायदि बिकृत खालामनानै बेबायदि सोद्रोम गैयै बेबायदि जोंनि समायना गाननाय जोमनायखौ बिथांमोनहा सोद्रोम गैयै एबा आब्रुथि गैयै खालामनानै मोसानायखौ जों माब्लाबाबो सहायनानै थानो हानाय नङा आरो जोङो बेनि थाखायनो जोङो गले गले खावलायो आरो इयुनाव जाहाथे जोंनि गेजेराव बेफोरबायदि एबा जोंखौ मेगन सानानै बिथांमोनहा बेबायदि खामानिखौ मावा बेबायदि मोसानाय बा जोंनि जिखुनु हारिमु दिन्थिफुंनाय बा जोंनि हारिमुखौ जाहाथे बिथांमोनहा गुबुंले खालामनानै गुबुननि सिगाङाव फोसावा जों बेखौ दिनै दुलाराय बर' हारिमु आफाद हिसाबै जोङो गोख्रों रावजों सोंखारियो आरो जों बिथांमोनखौ जोङो दिनै क'क्राझार थानायाव जोङो एफआइआर होनाय जाबाय आरो जोङो क'क्राझार थानायावल' नङा जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जिल्ला आफादफोरखौबो जोङो गाबोननिफ्राय जोङो बिथांमोनखौबो गाव गावनि जिल्लायावहाय जोङो गाव गावनि थानायाव जोङो बिथांमोनखौ केस फाइल खालामनो थाखाय जोङो आफादनि जानानै बिथोन हरबाय आरो जाहाथे बिथांमोनहा इयुनाव जोंनि जे हारिमुखौ जोंनि मोसानायखौ जोंनि दोरोङारि जे मोसानाय दामनाय देनायखौ जाहाथे बिथांमोना आब्रुथि गैयै खालामनानै बेबायदि फांसनाव एबा बेबायदि हाबाफारिफ्राव मोसाया एबा पारफरमेन्स खालामा जों बेखौ दिनै गोख्रों रावजों सोंखारियो।